खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो वेलकाम खालामबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांदो जाहाथे गोनां खौरांखौ नोंथाङा मिस खालामै बायदि। आरो दासिमबो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि थाखाय गिदिर थुलुंगानाय जागोन। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो नोंथांमोनलागै आखायाव लादों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' फिसा जुतिका बर'आ रासिया हादोरनिफ्राय MBBS खौ पास खालामना फैनाया बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो बाख्नायथाव। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि दिंदंपारा गामिनि नबिन बर' आरो रुपेश्वरी बर'नि फिसाजो जुतिका बर'आ 2017 मायथाइनि 17 नभेम्बराव रासिया हादोराव MBBS फरायनो थाङो। 2023 मायथाइनि जुलाइ दानसिम 6 बोसोर रासिया हादोराव थानानै MBBS खौ पास खालामना फैयो। फिसा जुतिका बर'नि गोब्राब नाजानायजों जाफुंसार जानो हानायाव बिफा नबिन बर' आरो बिमा रुपेश्वरी बर'आ गोजोननाय फोरमायदों। बिटिआर सरकारा XNDB फोरनि आंखालखौ सुफुंनो हायाखै, रिहेबिलिटेसनखौ होनो हायाखै, मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनो हायाखै, केसफोरखौ उइथड्र खालामना होनो हायाखै, जेलआव थानायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाखै। बेफोर गासै जेंनाखौ गोहोआव थानाय सरकारा सुस्रांना होनो हायैयाव गासै 78 सा XNDB फोरा BPF दोलोआव हाबफैदों होनना मोनथिनो मोन्दों। मैया बाक्सा जिल्ला मथनगुरि ब्लक मावखुलियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो गोबां सुबुङा जयनिं जादों होनना खौरांनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। कौटि कौटि रांनि खामानि जानो थांगासिनो बिटिआरआव 3,000 कौटि रांनि खामानिया बिसायख'थिनि आगोलावनो खावसे बाहागोआ जागोन बुंदों बिटिआरनि CM प्रमद बर'आ। BPF सरकारा 3,000 कौटि रां रिन खालामना गालांदों। बियो गिदिर पाप। बे पापखौनो बिटिआर सरकारा सुस्रांबाय बुंदों CM प्रमद बर'आ। बेराफारसेथिं BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिबुंथि। UPPL सरकार थासेयावबो BPF दोलोआव मानो हाबगासिनो दं? UPPL सरकारा प्रमद बर'आ सालायनो रोङाखै। जानाय लोंनाय, रां दिहुनना जानायावल' बेस्थ'। क'क्राझारआव BPFजों चेलेन्ज खालामनो हानाय पार्टियानो गैया। UPPLआ जेसेबां फेस्टिभेल खुंदों, जेसेबां मिशन लादों, बेफोर गासैबो फैसा देरना जानायनि मिशनसो। हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिबुंथि। मैया 20 फेब्रुवारियाव बाक्सानि DRDA मावख'आव आबादारिफोरनो मिनि ट्रेक्टर राननानै होदों। आसाम सरकारनि PMAAGY आरो ITDP बिफाननिफ्राय बाक्सानि DRDA मावख'आव 1,080 आबादारिफोरनो मिनि ट्रेक्टरखौ राननानै होदों होनना मिथिनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि CM प्रमद बर', मन्त्रि UG ब्रह्म, बिटिआरनि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर', EM राकेश ब्रह्म, EM मन्टु बर', बाक्सा जिल्ला बेंगिरि कृष्ण बर'आ लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। चिरांनि भारत आरो भुटान सिमानि रिपु संरैखाथि हाग्रायाव थांनाय 19 जानुवारि खालाराव प्रान्जल तालुकदार मुंनि रेन्जारजों आरो चिरांनि उदालगुरि गामिनि रायजो राजाफोरजों जि जाथायफोरा जालांदोंमोन, बे जाथायनि दायावनो उदालगुरि गामिनि गावबुरा जितेन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायनिफ्राय मैया 20 फेब्रुवारि मोनाबिलि समाव क'क्राझार जेलनिफ्राय बेलआव बख'बाय होनना खौरां मोन्दों। बिथांनि जेल जानांनायाव उदालगुरि गामिनि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ' सैनांनायखौ फोरमायदों। नखरसेयाव 1,000 रां खांनानै केसखौ सालायनो गोनां जादों होननानैबो फोरमायदों। गावबुरा जितेन दैमारिया बेल मोनदोंब्लाबो केसआ उइथड्र जायाखै। बे केसखौ जेन उइथड्र खालामना होयो बेनि थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायदों। मख'नो गोनांदि रेन्जारखौ गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौबो हमगोननि इसारा होदों होननाबो फोरमायदों। लोगोसेनो उदालगुरि हादानाव थानाय रायजोफोरा लेन्डलेस बिथांमोननो जेन बिटिआर सरकारआ हा होयो बिनि थाखाय CM प्रमद बर'निसिम मेम'रेन्डामबो गथायदों होनना फोरमायदों आरो एबसु, जयन्त आरो BPF हान्जानोबो मेम'रेन्डाम होदों होनना फोरमायदों। गिबियावनो आङो जोंनि गासैबो निउस चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आं हामबाय होनदों आरो नोंथांमोन फंबाय मिडिया नोंथांमोनखौबो आं हामबाय होनदों। दिनै आङो थांनाय जिथु जोंनि 1 नं उदालगुरि बे एरियानि सिङाव थानाय जोंनि 1 नं कालबारियाव जानाय जिथु घटना मोनसे थांनाय 19 थारिखआव जिथु जादोंमोन, दा बिनि जाथायखौ लानानै दिनै आङो जोबथेसालियाव थाफैनांबाय आरो आं दिनै बेलनि हिसाबै
आरो आङो दिनै ओंखारनो मोनबाय। दा बे हिसाबाव आङो बेखौनो सानो दाया जिखिनि जाया मानो मोनफ्रोमाबो मोनसे अथ'रिटि थायो। बे हिसाबावहाय आयेन हिसाबै आं फैनांबाय। आंहा जेबो दुखु गैया। नाथाय आंनि दुखुआ बेनो साफ्रोमबो जेन आङो सरकारनि गभर्नमेन्टखौ आं बेखौनो खावलायनो सानो बिटिआर गभर्नमेन्टखौ जाहाथे जोंनि जिथु थाबावनाय आद्रा खामानि दङ दा जोंनि जिथु हमनायनि जिथु खानायनि केस जाहाथे बेफोरो मिला मिसिजों उद्रिलाव थाङो। आं बेखौनो रायजोनि जानानै आरो नोंथांमोननि मिडियानि जानानै आं बेखौनो खावलायो। जाथायाथ' अल रायजोआनो जोंनि बिबान थानाय हिसाबै रेन्जाराबो थांनानै एसे नारानाथा खालामहैनाय जाबाय। गामियारिनि सिङाव थानाय मानसिफ्राथ' बुजिस' हाया। आङो बुंबाय थादों जाय मानसिफ्रा दिनै बुजिस'नो हाया अर्थात माने टाउनफोरखौनो बिथांमोना गाफैनो मोना बेफोरबायदि मानसिया गामि सिंनि मानसिफ्रा जेबो बुजियैखाय माने अख्रा जायो जेबो सानस्लाबनो हाया बेवहाय एक्सिडेन्ट जाबाय। बेवहाय एक्सिडेन्ट जानाय हिसाबाव जोंबो बुजायदोंमोन नाथाय लायासै सोर बिदि खालामखो बेखौ जों हमनो हायासै। नाथाय बे जाथाया जाबाय नालाय एफआइआर होबाय नालाय माने आंखौ गावबुरा हिसाबै आंखौ दिखोना लाबोबाय आरो। नोंथांजों लोगोसे सोरबाफोर दंबावो? आंजों लोगोसे रावबो गैया आंखौनो डाइरेक्ट लाबोनाय जादों आरोखि। सानबैसे थानांगोन? आङो थानाया दायो 29 दिन जाबाय गासै टटेल जेल सिङावहाय थानाया। माब्ला बेसे अक्ट'आव हमना लायगोन? जाहाथे बे केसखौहाय नायबिजिरनानै उइद्रल' खालामो आं बेखौल' खावलायो आरोखि। थारैनो जोङो दिनैनि बे हराव गोबांथार रंजानाय मोनदों। मानो होनब्ला जोङो जिबायदि जाथायखौ लानानै जोङो गोबां दुखु दाहायाव दङमोन। मानो होनब्ला बे जाथाया जानाङामोनब्लाबो जाबाय। बे बुजिस' हायियाव मोननै डिपार्टमेन्टजों आरो बे पाब्लिकजों जानाय जाथाय बियो बेखौ आनफर्सुनेटलि एक्सिडेन्ट होननानै जों सानदों। नाथाय आं दिनैनि दिनाव आं बेखौनो खावलायनो सानदों जोंहा जिथु दानि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट जों बिथांमोनखौ दिनै खावलायनो सानदों जे बेफोरबायदि जाथायफ्रा जेन इयुन भबिसतआव दाजाथों। मानो होनब्ला जोङो बे हालाम ओनसोलाव थानानै जोंहा गोबां दुखु दाहा जोंहा बेयाव दंखायो। जोङो दिनै आबाद मावनानै मैगं थाइगं फाननानै जायाब्लानो जोंहा बेयाव माने सोलिनाया गोब्राब। बेयाव स्कुलनि गोनांथि दङ, बेयाव हस्पिटालनि गोनांथि दङ, बेयाव दैनि अभाब दङ। दै गैयिनि थाखायनो गोबां मानसिफोरा बेयाव माने थांना थानो थाखाय गोब्राब जादों। बेखायनो आङो अननानै जोंनि दानि जिथु गभर्नमेन्ट बिथांमोनखौ गुवारै साननानै बिजिरनानै जोंनि बेयाव गोबां रायजो राजाफोर दङ जोंनि बर' फिसाफ्रा हालाय हाफाय जानानै दङ। बे बिथांमोनखौ अननानै जोंफोरखौ एसे अनखाङोब्ला मोजां मोनगोन। जाय फलाव दिनै नै ओरैबायदि गोरा गोरा केस बुजाबना होनाय जादों 533 353 आरो बियो नै 333 आरो 427 440 392 34 427 आइपिसि बेफोरबायदि माने केस बुजाबना होदों। जों बे केसफोरखौथ' जों मिथिस' हाया बे मा केस बेखौ एडभकेटासो मिथिगौ। दिनै एडभकेटखौबो जों हामबायना बुंदों। बिथाङा जोंनि थाखाय गोबां दुखु दाहा लानानै बेबायदि केसखौ जाफुंसार होबाय आरो दिनैनि दिनाव जोङो बिथांखौ बेलाव मोननाय जादों। नाथाय अब्लाबो जोंहा गोजोननाय दासिमहालागै गैया। मानो होनब्ला गोबां मानसिफोरखौ बिदि हमबावनायनि एसे माबा दंबावो वार्निं दंबावो। खिन्थु जों दिनै डिपार्टमेन्टजों जों एसे मिलायदों। जि आइफन गोमादों बे आइफनखौबो जों होफिननायनि मिलायदों आरो जिखिनि गारि बलेर' एसे बुख्रुबनाय जादों बेखौबो जोङो माने बानायना होदों। जों न'खर न'खर जोङो 1000 करिहै जोङो कालेक्ट खालामदों। सोरबाया दिनै बेसर फानदों, आलु फानदों। बेबायदिनो जोंहा 300ता न'खर दङ आरो बे फेमिलिफ्रा बिथांनि बे केसाव गोबां दान होदों आरो बेखौनो आं दिनै बे क'क्राझार जेल बेयाव फैनानै आं नुफैदों आरो सासे बेक्तिखौ आं ओरैबायदि नुनानै दुखु मोनदों जाय बेक्तिया दिनै हारिनि थाखाय मावदों। एनडिएफबि बिदायदों थादोंमोननो बिथाङा 10 बोसोर जादों होननानै जों मिथिनो मोनदों आरो बेहा 10 बोसोर दंबावो 20 बोसोर दङ। बेनिखायनो अननानै जों दिनै दिनै मानगोनां रन्जन दैमारिनि जोनोम सान। दिनै बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हायैआ जोंनि थाखाय दुखुनि बाथ्रा। बिथाङा जोंजों लोगोसे गैयाब्लाबो एक्स एनडिएफबिफ्रा गुबुन गुबुन जिल्लायाव बिथांनि जोनोम सानखौ बिथा खालामनानै फारिलाइ लानायखौ मोन्थिनो मोन्दों। आसा खालामो इसोरनि अननायाव मानगोनां रन्जन दैमारि सारआ गोख्रैनो उदां अख्राङाव फैनो हाथों। आंनिफ्राय बुङो हेपि बार्थडे टु डियार नाब्ला सार। नोंथाङाबो जुदि बिथांनि फारसे अननाय आरो सेन्टिमेन्ट दङब्ला कमेन्टआव लिरहरदो हेपि बार्थडे टु डियार नाब्ला सार।
स' रायजोफोर दिनैनि थाखाय खौरां बेसांखिनियानो थेंक इउ स' माच जायफ्रा जोबजासिम नायजोब्बाय।